बार्थडे गाला जोंना दिनै बिनि बार्थडे आरोना बिथांनि ओमफ्राय दा जोंनो मा मा जाहोगोन खोन्थादो मोजां मोजां मिस खालामहर मिस खालाम दे ओमफ्राय मा मा जाहोगोन खोन्थादो जोंनो आङो दायो जाहोनो सानदों लोगोफोरखौ मैसो बेदर ओमफ्राय बिनि उनाव दङ चिकेन पक'रा बिनि उनाव दङ आरो लालमहन बयामसे लाबोदों आरो बिनि उनाव लाबोबावदों मैदेर खि बयामसे आयौ मैदेर खिनो जाग्राफ्राबो ने मैदेर खि दाहाय नायलांबाय थादो लोगोफोर जों मा मा जायो देखायलां जों दाहाय मा मा जायो देखायलांनोसै आरोना नोंथांमोननो लोगोफोर दंबावो आरोबाव दा फैगोन फैबावगोन आरोना दायो कलेज फैयाखै जों कलेजाव फैदों आरोना नै ओमफ्राय बिदि बारखोना दं थ' लोगोफोर दाहाय लोगो मोनसिगोन दाहाय नुसिगोन आरोना दाहाय देखायनोसै बाय बाय गाइस लाभ इउ साहा लोंखांबाय ओमफ्राय भिडिअखौ लानो बावलायदों आरोना ओमफ्राय नै दायो वाटारमेलन जानोसै बार्थडे गाला जाहोजों आरोना जोंनो साहाबो नै दिम्प्लाया नै जोंना मैया इयो दामप्ला जादोंमोन आरोना दिनै दिम्पल जालायबायलाय नै सनि गान्धिया आं जानो बायो एसे फिसा हरलाय आंनो मिनिटसालाय जानाय नायनोसै वाटारमेलन नामा आयौ खुगायाव नांजोबखायो आमथा जाबायदां हाबाय लान्देनखौ दानना हरलाय आरोना खुगायाव नांजोबदो डाइरेक्ट खुरु खुरु काटियाबा लागिसिलाय मी नांगौ ओमफ्राय मिक्स खालामनांगौमोन खालामसै नामा इखौ गारहरलाय बेगरखौ गारहरदो गोथाव मोनो आरो बिसोरो जानो बाखाथारो आं बांसिनानो जाया आं न'आव थाबाथाय आयौ नायलाय नांजोबो माने हारसिंबाथाय बिदिनो माबा माबि जाबाय थायो बेखालि गस्सा बासानायखौ बायो नायलाय आङो आं जाय जाय गथ'खौ सिनायो बिसोरखौ बायो आं जाग्राफोरखौ मिठा हयथ' मस्त होनबावदों बोरैया दाबो नांजोब्बाय नालाय आंना नांखायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सबको मेरे चैनल पे फिर से स्वागत करते हैं अच्छे मैं भी बढ़िया हूँ तो गाइस दायो जोंना बर्थडे केक लायनो थांगासिनो दङ मिनाथिनि बर्थडे नालाय दिनै ओमफ्राय जों जमा जमा बर्थडे केक लायनो थांगासिनो दं आरोना थ' भिडिअखौ जोबसिनो लांबाय थादो थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स स्टार्ट भिडिअ चलो थांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थ' चलो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आंनि शेयार खालामदो आरोना Manisha YouTube चैनलखौ जि फोरोंखायो आरोना आंखौ आं रोंथारा आरोना ओमफ्राय आंखौ जि फोरोङो नै इमान मोजां मोजां गायदे गुयदे फबबाय थांबाय थानोसै लोगोफोर चलो थ' नै बेदर लांफैदो नै इसोर जिरायगासिनो अन्थाव बाथाव नै बाथाय गाला बेदर सुगासिनो बेदर लागासिनो ओमफ्राय आं नै जिरायना दं जि आराम मोसाना फैदो गथ'फ्रा बार्थडे केक जायैनि सिगांनो घुगुनिफोर जाफैगासिनो आरोना जोङो नै टाउनाव बिरादनो गिफ्ट बानायनायमोन मिनाथिनो केक लादों बिया नुनाव हेलो सोर भिडिअ नामा आंलाय भिडिअखौ संदों केकआलाय बोरै गैला लाबाय नै 9 लाबाय 9 अ दासो 9 जादों 91 9 इयार्स आङो दासो 9 जादों बार्थडे गालायो थाबाय लादों थानहरबाय 20 थाखा 10 थाखा थाइबा वाटारमेलन बिदियासो गोदै जायामोन खाथियाव लायाबा गाज्रि 30 थाखाल'सो लायोलै 30 थाखा लायो 20 थाखा होनबालाय जाबाय थोगोन जानो
Mantua. Mantu saya. Saya saja. Kau bukan saya. Mana kai? Birthday cake. Masih sebenarnya. Sampai mau nama paper sih. लोगोफोर नै जोंना खाजिफोरा संगासिनो आरोना नै ओरै जाहैबाय बयलार भाजा संगासिनो बिथाङा नै आबुरुना संदो आरोना ओइस गोथाव संदो थ' नै बार्थडे कालार रेडि जाबाय एसे देलाय मोखांफ्रा ओमफ्राय नै ओरै कचान मिलन आरो अदों लानजोबा दहायबो जाखांबाय लद्रायफोर बानायबाय था नै जोंना केकआ दिनैनिया वाव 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 फट' लानो र' हेपि बार्थडे मैनाखि माबाजोंसो सिथाबलायदो लिरनाया बेलेग दंमोनदां नायनि सिगाङावनो थ'बाथाय जिरायना दं आरोना केक जानो नेगासिनो बेस्रा नै आगैया आरो ओमफ्राय नै सासेया लावबाय देलाय लिपस्टिक फुन पाउडार फुन ओमफ्राय नै आलासिबो दंफैयो आरोना हा थ' दायो केक हाथ'वाखै आरोना लोगोफोर नेगासिनो जों केक जानो ओमफ्रायो रेडि जागासिनो बार्थडे काला ओमफ्रायो दसे थानानै हानोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों दायो दिनै बिसोरनावनो थाला बेनिसो रुमसो थायो नालाय बिसोरो ओमफ्रायो बिसोरनि रुमावनो थांजोबसै आरोना गासिबो बुरजा आरोना खैजोन 1 2 3 4 5 6 7 8 9 9जनसो जाखाबाय आरोना जों बेयावनो लुद्रु फाद्रा उन्दुनोसै आरोना गासिबो थ' नायलांबाय था लोगोफोर दसे भिडिअखौ थ' चलो सुकुन गुदो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mwinati. Happy birthday to you. Flavor tu belak itu. Jadi sih kul beda nama saya. Abi barang ini mana cie? Thank you my watching. Awak. Abi barang deh. Udah lah itu. Coba ya. देख यार वो जावा है Lumbai guys. केक गुस्सु जानांगौ मोनो गुदुं जागोजोब्बाय Sudah perlu ngasih nih? Kayak deh. Maba, yang sirup. बिहाबुनि भिडिअ इदिल' दंखायो आब'नाव Dilihat ada lagi. Dayo lang ba? Kaya kakambay deh gibson siya nang yun. So, mina sini gibson saya deh. Dah video lang gibson nak dah yun siya. Adi. Daily use. Thank you. Em pasal saya
Ini क्या है? Nail polish. Oke, Pas size gift ba, ni gift ada. Beneran. Gift ada. thank you. Kan ada mau kenang dengan Feriko. Kan lagi nama. Kan ada kan. Illa mama mana program mana kan. Feriko ada chance kan ke tangan ni. Ya apa nak sem kan nangan gitu nunge. Asal apa halak le. Dai Manisha. Real lemon dos crore ni. Ya kan kak. San mobile. Dompangni nani ji sandemen nole. Maba, mana? Bukan ni beri stand. Lu tu spek tu ini. Kita selai. Wow. Bisa aku gift. Diamond Malaysia. Tapi ada kita kan. Oh ya, pada kan lagi ni le nak tu. Kamu ni mau dah. Aku jauh kan. Nama nama apa ni? Oh, di belakang dia buka apa saya? Bisa gue nih. Mama bisa gini useful lah bisa kadar ya. Biti bedang. Pandis lah. Nai. Ring Manisha. Jangan jadi ni baik. Ini ada keluar sana, ini sahabat sana. Pere emang ada. Yang video lah kan ya. Tahu sih ya. Ada leh hab video ni kan. Yang new wife, nih guys man. Bisa punya husband ni birthday. Habibi. Habibi. Kau tu bodoh leh, bodoh lagi orang. Habibi loh na. Kira aku bedai. Apa? Ini leh. Kau siapa kan leh? Dari sudah bawa misalnya. Siapa kan saya? Itu bukan. Ini berikan ke nama? Ini bawa misalnya. Ini seperti. Mana dah mandi kau? Berbeda kamu tu sih. Ada misalnya. Halo. Double गाने मारो यार. Yo. Hey Roy, kita give dia. Nah yang dah sana yang ni, yang jauh berapa zabai? Ani kesetengah aja. Gold. Bapa ni ya. Silver ni. Diamond. Silver diamond ni, diamond From ka my hai. husband and husband ni sampai. Nampak. Anda pakai dah. Ada dia lah. Kau mau tay. Wah. Meरा तरफ से. Thank you. सब ये makan orang yang kelai. Bundu. Gudung gila. Thank you Bundu. Dia betul lah. Masa gila apa yo? Gloria. वैसे मुझे एक बार वैसे गुना वैसे गो Kali apa? Wah, dia kalau musa mau berhai ni. Sampai je. Menering bah. Baba. Macam cakap ni lah, guys. Agak yang sana kan. Bisa ya. Dah bagi lah tu. Langsung lah. Ya, siang ke. Like dalam dia. Itu deh. तो गाइस जानोसै खुरगासिनो नै बैयाव दोनदै खामजानाय देखायनांगौ रब्रा सासेखौ जानायखौ देखायनांगौ सासे खामखौनाय थ' नै जानोसै नै बेदरा बिराद गोसा ना मा बुंबावनो नै इयो मा होनो आथिं खर' ओमफ्राय नैबे दालि ओंखाम रानदों आरो ना बिराद दावराव बिथांमोना खास्रि बिस्रिनो दावबाथ' नै ना फिसाजोबो दंलाय बिराद खस्थ' बेहा ओरै खुरगासिनो आरो ना ओंखामखौनो लांलाय लाबोनाय र' फट' लानोसै एसे बेदरखौ साराय मोनथाम दे खुरबाय थादो नोंथां दे दालि लावल' जायो औ गाइस सुरु खालामदो Mwinati ka khana Mwinati birthday ka khana party दायो जागासिनो नै बियो आथिं खर' एवनाय आरो ना ओमफ्राय नै बियो बेदर फाजा सासे खिथु नै आं संगोन ना खागोलै आलु खादोलै ना आलु खादों आलु खादों संख्रि Sudah biasa enggak nama? ayo आथिं जानबाय दा सुरु बारु जाया Belikan biasa enggak ya? जा गाइस मोन जा है माबा Ada video ni dekat su. नै जाखां लोंखां रिस्काखौ दोननो फैलायबाय आरो ना जोङो
मा स्कुल लिरदोंमोनथाय एमप्ले स्कुल नामा लिरदोंमोनथाय मिथिला हसे मा मिनाथि इथिनार निष्काखौ दोननो फैदों जोंहा नै लंगि गानलायलायनाय नै बिदांखौ दोननो फैदों बिदांखौ दोननो फैदों बार्थडे गाला दिनै इन्टारेस्टार आरोना मोसाबाय होख्लायबाय बिदि सानो